दिनैनि हाबाफारिया गुबैयै मा थांखिखौ लानानै बिदि खालामनाय जादों? बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव आरो उदालगुरि दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला बेनि बानजायनायाव जोङो माखासे जोंनि गेजेराव सोलिबाय थानाय समाजारि हेंथा खामानिफोर समाजारि हेंथा जाथायफोर बेबायदि गोबांखौनो जेरै ससियेल मिडियानि गाज्रि बाहायनाय रिल्सफोर बायदिफोर बाहायनानै गाज्रि रोखोमै बाहायनाय ड्राग्स जुवा बेफोरबायदि आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय हिन्जावफोरा न'खर गथ' गथाय गारनानै खारनाय आरो गोबां बिदि जिनाहारि खालामनाय माखासे बिदि गोबां गिदिर समाजारि हेंथा जाथायफोर बेफोरनि हेंथायै जोङो खामानि मावनो आरो बेफोरनि सायाव सांग्रांथि लाबोनो बेफोरखौ जों फोसाबनो थाखाय दिनै बर' बिमा गौथुमा बे हान्जा सुनाय हाबाफारि लादों। दिनै गाहाय थांखिया बेनो दा दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो समाजखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव आरो गासै जों सरकारनोबो जोङो बेखौनो मेसेज होनो सानोदि जोंनि गेजेराव जिखिनि बेबायदि समाजारि हेंथा खामानिफोर सोलिबाय थादों बेखौ बिथांमोनाबो जाहाथे राहा लायो बेफोरखौ फोजोबनो थाखाय बेफोरखौ सुस्रांनो थाखाय आरो जोङो बर' बिमा हिसाबै जोङो थांखि लादों जोंनि गेजेराव जेसेबांखिनि बिदि गाज्रि जाथायफोर सोलिबाय थादों बेफोरनि हेंथायै जों खामानि मावगोन जोङो फोसाबनो नाजागोन जोङो जेसेबां हायो बेखौ जोङो इयुनाव मावलांबाय थागोन दा दिनै जोङो फार्स्ट जागायजेननाय दिनै खामानि आरो इयुनाव जोंहा गोबां बिदि हाबाफारि गोख्रों हाबाफारि थागोन जाथायनि सायाव थासारिखौ लानानै जोङो खामानि मावगोन दा बेखिनियानो दा दिनै जिबायदि समाव ससियेल मिडियानि खोब गोख्रों खोब बेस्थ' बाहायनाय जायफोरखौ बाहायनानै गोबाङानो दिनै ससियेल मिडियाखौ बाहायनानै गोबाङानो गावनि जिउखौबो दाना लानो हादों गोबाङानो जिउआव आवगायलांनोबो हादों नाथाय माखासे गोबां बिदि सुबुंफोरा बेफोरखौ गाज्रि रोखोमै बाहायनानै गावनि जिउ आरो न'खर संसारफोरखौ नस्थ' खालामना लानाय जोङो नुनो मोन्दों दा बेनिखायनो बेफोरनि हेंथायै जोङो गोख्रों खामानि मावनो बेफोरनि हेंथायै जोङो सांग्रां खालामनो दिनै जोङो ओंखारबोदों जोङो खामानि मावलांगोन आरो बेजों लोगोसे जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा उन्दै बैसोआवनो हाबा जानाय बिनि थाखाय जोङो समाजारि बिदि सांग्रांथि हाबाफारिफोर जोङो इयुनावबो लाबाय थागोन आरो जोंनि माखासे लाइमोनफोरा दिनै फरायनायनि गेजेरावनो ड्राग्स बाहायनाय बा जौ बाहायनाय बा बेबायदिनो देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा धाबाफोराव थांनानै हर थौजासिम जौ लोंनाय बा बिदि फांसननि नामाव बा माबा मोनसे हाबाफारिनि मुङै जौ लोंनाय बायदि आरो गोबांखिनि जाथाय लोगोसे जोंनि उन्दै हिन्जावसाफोरखौ माखासे दुथां आखुनि सुबुंफोरा सम सुबिदा लानानै खाबु नायनानै जिनाहारि खालामनाय गोबां बिदि जाथायफोरा जोंनि गेजेराव जादों दा बेनिखायनो बेफोर गासैनि हेंथायै जोङो खामानि मावनो आरो जोङो फोसाबनो थाखाय बेफोरखौ जोङो खामानि मावनो थाखाय जों आवगायबोदों आरो बेजों लोगोसे जों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो सरकारनो जाय जों डिसि अफिसाव बेबायदि मेम'रेन्डाम गोसोखां बिलाइ जों गथायगोन बेनि गेजेरजों जोङो सरकारखौ खावलायगोन गोसोखांगोन बिथांमोननि आखाइ बेबायदि माखासे आयेनफोर दोङो समाजारि हेंथा खामानिफोरखौ बन्द' खालामनो थाखाय बेफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखाय बिथांमोना आयेन दङ नाथाय माखासे समाव जोङो बेफोरखौ बाहायनायखौ माने लेहेम खालामनायखौ जों नुनो मोनो बा मालाबा जोङो बिथांमोना हेफाजाब होयैखौ जों नुनो मोनो दा बेनिखायनो जों बिथांमोनखौ गोसोखांहोगोन आरो बिथांमोननि मददखौ जों लागोन जाहाथे बिथांमोना जोंजों लोगोसे बेफोर गासै समाजारि हेंथा खामानिफोरखौ फोसाबनायाव बा बेफोरखौ हेंथा होनायाव बिथांमोना जुदि गोख्रों बाहागो लायो जोंखौ मदद खालामो जों बेखौ दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों गोसोखांथि बिलाइ गथायनायनि गेजेरजों गथायनानै जोङो बेखिनिखौ खालामगोन आरो